खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव मोनसे समनो दुलाराय बर' फरायसा आफादनि थामहिनबा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां धरणी बर' बिथाङा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय। गोबां दैदेनगिरिफोरखौ गुबुन गुबुन हारिनि दैदेनगिरिफोर आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ खमैबो 500 दैदेनगिरिफोरखौ खैराबारि बियाबनि सिङाव थानाय 500 गागि दैदेनगिरिफोरखौ लानानै जगदान खालामदों धरणी बर' बिथाङा आरो बे हाबाफारियावनो बे जगदान जानाय हाबाफारियावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो बे समाव बेरेखा दोलोखौ बिथाङा थोंजोङै सोंखारिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे मोन 40 बियाबाव बे खैराबारि बियाबावल' नङा थामहिनबा बे समाव खैराबारि बियाबखौ बे समाव रैखाथि होनो थाखाय बा खैराबारिखौ बे समाव गावनि आंगो खालामनो थाखाय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जेरै जगदान जादों थिग बेफोरबायदिनो मोन 40टा बियाब बे 40टा बियाबावबो लोब लोब गुबुन गुबुन हारि माहारिनि आरो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरा बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जाबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरो खैराबारि ब्लक कमिटिया धरणी बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों आरो दिनै बिटिआर ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोनदों रायजो राजाफ्रा 4 बोसोर UPPL नि दैदेनगिरि UPPL नि मावथिफ्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन UPPL दोलोआनो सरकार दाफिननांगौ आरो बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगौ। दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ बयबो लुबैदों। दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों। आरो बिथाङा दानसेसो सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव मोन 40टा बियाबाव बिथाङा बेरायदोंमोन आरो बेरायनानै बिथाङा पलिटिकेल एनालाइज खालामदोंमोन जे बे समाव गासै मोन 40टा बियाब बे 40टा बियाबाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोर आरो दैदेनगिरिफ्रा 40% थाहैगोन आरो 60% बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव फैजोबसिगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो थिग बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया कन्टिनिउ सोलिबाय दं UPPL राजखान्थि हान्जानिया। थिग बेफोरबायदिनो दिनैबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि बियाबनि महिरंगआव दिनै गिदिरथार जयनिं हाबाफारि खुंदोंमोन आरो बे जयनिं हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि थामहिनबा बारग' लेङाइ आफादगिरि बिथां धरणी बर'आ जगदान जायो आरो बिथांजों लोगोसेनो बे खैराबारि ओनसोलनि गोबां गागि दैदेनगिरिफोरा जाय आर्मि रिटायारनिफ्राय लानानै फोरोंगिरि रिटायार्ड आरो गोबां गागि दैदेनगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बारग' दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जायो। खमैबो 500नि गोजौआव बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा खैराबारिनि दैदेनगिरिफोरा बे समाव धरणी बर'जों जयैनो जगदान जायो आरो बे जगदान जानायाव हाबाफारियावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै गोख्रों गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनै UPPL हान्जायाव दिनै बिथाङा जइन जादों बिथांजों लोगोसे 500निख्रुइ बांसिन माखासे सोद्रोमा बिथांमोना जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों आरो खैराबारि ब्लक कमिटिया धरणी बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों आरो दिनै बिटिआर ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोनदों रायजो राजाफ्रा 4 बोसोर UPPL नि दैदेनगिरि UPPL नि मावथिफ्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन UPPL दोलोआनो सरकार दाफिननांगौ आरो बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगौ। दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर
बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ बयबो लुबैदों दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों दिनै UPPL हान्जायाव दिनै बिथाङा जइन जादों बिथांजों लोगोसे 500निख्रुइ बांसिन माखासे सोद्रोमा बिथांमोना जइन जाफैदों आं बिथांमोनखौ बयखौबो बरायदों आरो खैराबारि ब्लक कमिटिया धरणी बर' आरो बिथांनि गोबां दैदेनगिरि गुबुन गुबुन हारिनि लोगोफोर जइन जानायाव आरोबाव जोंनि दोलोआ जोबोद गोख्रों जादों आरो दिनै बिटिआर ओनसोलनि 40टा समस्तियाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा 4 बोसोर UPPLनि दैदेनगिरि UPPLनि मावथिफ्रा खामानि मावनायखौ मोजां मोननानै बिथांमोना अननानै दिनै लोब लोब जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोना बयबो लुबैदों जे 2025आव जेब्ला बिसायख'थि जागोन UPPL दोलोआनो सरकार दाफिननांगौ आरो बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथिया अरायबो थानांगौ दा जेरैबायदि जौगानायनि खामानि मावदों बे जौगानायनि खामानिया बेबायदि सोलिबाय थानांगौ आरो बिटिआर गोरोबथानि जि दफाफोर बियो 100% इमप्लिमेन्ट जानांगौ बेखौ बयबो लुबैदों दा नंखायनो खैराबारियावल' नङा 40टा समस्तियाव लोब लोब रायजो राजाफ्रा दिनै जइन जादों